गोबांथार जों दिनै ससियेल मिडिया गोबांथार निउसनि गेजेरजों जों नुनो मोनो गोबां गावनि फिसायखौ गारनानै गावनि बिसिखौ गारनानै गावनि फिसाखौ गारनानै गोबांथार गुबुनजों खारफालांनाय सोरबा दिनै गावनि अन्थाव बाथाव फिसाखौबो नागारनानै गावनि अन्थाव बाथाव फिसायफोरखौ नागारनानै बेबायदि गुबुनजों थानाय जों गोबां नुगासिनो दं। बेनिखायनो अनदेखाफोर बिसोरनि थाखाय गाब दिनै बे संसारनि मोदोमनि लुबैनायजों गोबांथार बिदिनो गोबांथार आइजोफ्राबो दिनै भाबाव गाज्रि लादों इसोरनि होनाय जुलिखौ सिफायदों इसोरनिफ्राय गोजान जादों। बेनिखायनो जिसुमदों नोंसोरो गाव गावनि थाखाय गाब बेनिखायनो बे स्पेसियेलि दिनै जुनियायै बे शुक्रबार गिर्जाखौ दिनै आरज खालामजेनदों। नायदो गोबांथार गामियाव गोबांथार जायगायाव गोबां फारिसा गोबां मन्दिराव जों खोनानो मोनो गोबांथार जेनेबा अनदेखाफोर गावनि बिसिखौ नागारनानै फिसाफोरखौ नागारनानै हायद्राबादाव केरेलायाव बेंगालराव बेबायदिनो खामानि मावनो थांदों गुबुन हिनजावफोरजों बेबायदिनो सोरजोंबा लानानै दङ। दिनै गावनि बिसि फिसाखौ बिसोर मिथिया गाबनाय बिसोर फिसायफोरनि थाखाय गाब अनदेखाफोर बिसोर दिनै बेसेबां दुखु मेगनाव मोदै दिनै सोरबा बिदिनो मास मोनथाम मोनब्रै बोसोरसे बोसोरनैया हरदोंमोन नाथाय दिनै बिसोर गोबांथार गावनि बिसि फिसाखौ दुखु होदों गुबुन हिनजावजों गोबांथार आंनो मबाइलजों फनजों खोन्थाहरो आंनि बिसिया दिनै गैला आंखौ नागारनो थांबाय आदा बिदो अन्थाव बाथाव फिसाजों गाबबाय थादों बेसेबां दिनै गाबनाय अनदेखाफोर दिनै बे गासै जागोनफोरखौ जिसुआ नुना बुंदों बेखायनो इसोर बिनि थाखाय गाब हालेलुया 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 अनदेखाफोर बेनिखायनो लुकासनि 23 बालामनि 20 सिरामदों मानोना फैगोन दिनफोराव मानसिफ्रा होनगोन सांग्रेमाफोर आरो फिसा थारोङै फिसाख'फोर आहा दौजायै आहा बोर होजाग्रा अनदेखाफोर गथ' जोनोम होनो हायै आइजोफोरखौ जेरै सांग्रेमा होनो आरो खायसे खायसे आइजोफोरनि फिसाख'आ जुलिनि उनावबो गोर्बोबती जानो हाया जायनि थाखाय गथ' गैयियाव माखासे आइजोफोरनि हारफ्रा दौजायै जायो बिसोरो बोर गोनां आइजो होननानै जिसुआ बुंनायनि ओंथियानो मा बेलाय अनदेखाफोर बेनि ओंथिया मा बेलाय मानोना गोबां बिमानिफ्राय गोबां गथ'फोर बे हादराव बे बुहुमाव सारिबाय बुहुमाव हाजार लाख कौटि सुबुं बे हादराव जोनोम जाबाय बिमाफोर सारियामोनब्ला बुहुमाव सुबुङा एरनाय नङामोन अनदेखाफोर इसोरनि थांखिया बे आइजोफोरनि सारिनाय इसोरनि थांखिया बे आइजोफोरनि सारिनाय फिसाफोरखौ लानानै बुहुम आरो सोरगोखौ समायना गोदो रायजो खालामनो थांखिमोन इसोरनि थांखिया नाथाय दिनै बुहुमाव मा नुनो मोनखो अनदेखाफोर जिसुआ बेखौनो बुंदों गिथाव बाथाव पापजों गोदोजोब्बाय बुहुमाव पापजों गोदोजोब्बाय अनदेखाफोर जिनाहारि बुथारनाय दानथारनाय सिखाव लांसुनिया इनाय अनागारि ड्राग्स जौ लांखारनाय धोरोमजों धोरोम मुगैलायनाय राजनितिनि खैसार मानसिनि मोजांखौ नायनो हायै अहं अनागारि गावनिखौनो नांगौ साननाय गाज्रि फाव फान्दायनाय आरो मोजां मानसिखौबो गाज्रि लामाजों बेबायदिनो गाज्रियाव लांफानाय दिनै जों बे बुहुमाव बेखौ नुनो मोन्दों जायनि थाखाय गोबां बिमा बिफाफ्रा फिसाफोरनि अनदेखाफोर लांसुनिया जिउखौ नुनानै दिनै बिसोर गाबनो नांदों जायनि थाखाय अनदेखाफोर थांखिफ्रा गासैबो फैमाल जाजोब्बाय गोबां बिमाफोरनि थांखि लादोंमोन आं फिसानि सायाव गेदेर मिजिं आसा दंमोन नाथाय गासैबो फैमाल बिसोर सानदों फिसाफोर गैयाब्ला साबसिन जागौमोन नामा दिनै फिसानो आंखौ एसे दुखु होबायब्ला आं फिसा जोनोम होआमोनब्ला साबसिन जागौमोन गैयाब्ला साबसिन जागौमोन जायनि थाखाय इसोरखौ बियो इसोराबो गाबगासिनो दङ आरो जिसुआबो 2024 मायथाइनि सिगांनो बेफोरखौ नुहुरनानै जेरुजालेमनि आइजोफोरखौ गोख्रों रावजों आरज खालामनो शुक्रबाराव बियो थोनलांदों नाथाय गोबां आइजोफ्रा जिसुनि बुंनाय रावखौ नंखाय खालामबाय गोबां माखासे आइजोफोर शुक्रबाराव गिर्जा खालामनाया सोरबा नों आं थोननायसो होननानै खायसे साननानै लायो नाथाय अनदेखाफोर बे मानसिनि साननाय हालेलुया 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 खायसे गावनि मबाइलजों अनदेखाफोर गिर्जायाव थांनो नागारै मबाइलजों सम थाङो आलासि जानायजों सम थाङो बेरायनायजों सम थाङो जानाय लोंनायजों सम थाङो ओरैनो उन्दुथोना टिभि नायनायजों सम थाङो दानाय लुनायाव खायसे गोसो होनानै बेबायदिनो इसोरखौ खुलुमनो थाखाय सम गैया देवबार गिर्जाफ्रावबो शुक्रबार गिर्जायावबो दानाय लुनाय गाव गावनि मोदोमनि नांथाबनायाव बियो गोसो होयो
जायनि थाखाय दिनै जिसुआ बुंदों नोंसोर अन्धेगाफोर जेरुजालेम फिसाजोफोर नोंसोर गाव गावनि थाखाय बि आरज गाब हालेलुया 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 अन्धेगाफोर लुकासनि 1:44 सिरियाव बुंदों फोथायग्रा हिन्जावफ्रा बोर होजाग्रा अन्धेगाफोर मानोना पापजों अन्धेगाफोर बे बुहुमा पापजों बुंफबनायखाय फोथायग्रा हिन्जावफ्रा बोर होजाग्रा मानोना फोरबोजों बेनो होजानाय बाथ्राफ्रा जाफुंगोन बे पापजों बुंफबनाय संसाराव बेनिखायनो फोथायग्रा हिन्जावफोरखौ जोंखौ फोथायनो थाखाय आइजोफोरखौ थोनलांदों बे पापजों बुंफबनाय बुहुमाव बेनिखायनो फोथायनायाव नांथाबनो बियोब्लासो जों बे पापनिफ्राय सख'जानायखौ मोनगोन फोथायग्रा हिन्जावफ्रा बोर होजाग्रा मानोना फोरबोजों बेनो होजानाय बाथ्राफ्रा जाफुंगोन जाय फोरबोजों होजानाय बे बाथ्राखौ लानानै जिउ दानो थिनदों अब्ला नोंनि साननाया जाफुंगोन नोंनि बिनाया जाफुंगोन बिनाय गैयाब्ला बहा जाफुंनो दिनै सुक्रुबार गिर्जाखौनो गोसो गैया देवबार गिर्जायावनो गोसो गैया बेबायदिनो नोंनि न'खराव बिनाय गैया मालायनि सा बिदिनो फैयो आंनि फिसाइया मोजां जाथों आं मोजां जाथों गावहा बिनाय गैया गावनो आरज खालामनाय गैया सोरबा डाक्टारनाव अजानाव लांनाय बायदि दसेनि थाखायल' लाना फैयो बहा जब बे इसोरजों अनजानायखौ बहा मोननो बेनिखायनो अन्धेगाफोर फोथायग्रा हिन्जावफ्रा बोर होजाग्रा मानोना फोरबोजों बेनो होजानाय बाथ्राफ्रा जाफुंगोन अन्धेगाफोर जाय मारियामा दिनै बे सासे फोथायग्रा हिन्जावमोन आरो इसोरनि बोर मोन्दोंमोन आरो फोरबोजों बेनि होजानाय गासै बाथ्राफ्रा जाफुंजोबदों नोंबो दिनै आइथा मेरियाम बादि फोथायग्रा सासे मोजां आइजो जादों आइथा मेरियाम बादि सासे गोथार आइजो जादों आरो फोरबोजों नोंनि जि होजानाय बे गासैबो जाफुंजोबगोन हालेलुया हालेलुया बोसोन बिजाबनि 37 सिरिनि 30 सिरियाव जों फरायबावनि अन्धेगाफोर नायनो मोजाङाव सोलिनाय दं समायनायाव रहायलायनाय दं आमथाय जाय हिन्जावा फोरबोखौ मान होयो बे बाख्नाय जायो बोसोन बिजाबनि 37 सिरिनि 30 सिरियाव नायनो मोजाङाव सोलिनाय दं समायनायाव रहायलांनाय दं आमथाय जाय हिन्जावा फोरबोखौ मान होयो बे बाख्नाय जायो हालेलुया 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 नोंसोरनाव मोनसे बाथ्राखौ सोंनोसै माखासे देंखोगिरिफ्रा माखासे खन्थाइगिरिफ्रा बुङो गोमो नुनाय मानि सना नङानो गासिबो गोमो नुनाय मानि सना नामा मोनसे सना बायदि गोमो आखिथाम गोलैदों सना खिन्थु बे ओरैनो गोमोसो बेखायनो गोमो नुनाय मानि सना नङा नायनो मोजां अन्धेगाफोर नायनो मोजां आखल आंजां होनदों नायनोल' मोजां आखल आंजां बिदि होननानै सोरबा नायनो मोजां सेंग्रा नायनो मोजां सिख्ला नोंसोरखौ बुङाखै दै नोंसोर मालाय आखलावबो आरो महरावबो मोजां इसोर नोंसोरखौ सोरजिदों नाथाय खायसेनि बाथ्रा आखल गाज्रि जायोब्ला नायनोलाय मोजां आखला आंजां नाथाय बिदि जानो नाङा समायना बिबारखौ बयबो खायो ओमफ्राय बिराद मोजां मोजां समायना बिबार दंमोन दा बोथोर फैब्ला बे गलाप बिबारा समायना जागोन बयबो खानो लुबैयो समायना बिबारखौ बयबो खायो नाथाय बे समायना बिबारखौ खानानै गारनायनि उनाव बिबारा गावदाङै थाबाय थायोना गारोब्ला रहायलाङो दे बिबारखौ खाबाय मोजां मोननानै खाबाय बे गावदाङै थाबाय थागोन गेवलाङै थाबाय थागोन ना बे लहायलांगोन मा बाथ्रा बेलाय अन्धेगाफोर जायनि महर मोखाङा मोजां बेखौ उन उन बयबो होसोगोन आं बेखौ माब्रै मोननो आंनि जाबांखौ आंनि आंनिजों जोहोलावफ्रा होसोगोन आरो सोरबा हेन्डसाम सेंग्रा दङब्ला बेखौ आं माब्रै मोननो आंनि जोहोलाव जाबांखौ आं जोहोलाव हेल' आइ लाभ इउ होननानै फनजों आजिखालिथ' होसोयो फनजोंसो SMS लिरो आरो बेबायदिनो अन्धेगाफोर नाथाय बेबायदि महरा नाथाय जिउआव इसोर गैयाब्ला बेनि महरा बेखौनो पापाव खोख्लैगोन बेनि महरानो दिनै बियो जोबनायाव बे महरा अन्धेगाफोर आन्दायगोन मानोना समायना बिबारखौ जेरै बयबो खायो नाथाय खानानै गारनायनि उनाव बिबारा रहायलाङो बेनिखायनो गोसोआव गावखौ हमथा इसोरजों लोगोसे था आं समायना आइजो होननानै सोरबा सेंग्रा मोजां नोंनो आइ लाभ इउ बुंब्लानो सोरबा मेसेज हरब्लानो नोंनो फन हरब्लानो नों बेजों गिदिंफानांगौ बेजों खाजानांगौ बेजों मोजां मोनसे जानांगौ बे नङा बे इसोरनि जेरै गेदेर पाप आरो नों लहरायलांगोन जोबनायावनो गाबनांगोन बेखौसो फोरमायदों अन्धेगाफोर जेरै नायनो
नायनो मोजां सोलिनाय दं नायनो मोजां मालाय मोजां आन्दायगाफोर सोलिनाय दं नायनो मोजां गोबां सोलिनाय दं गोबां सोलिजाबाय बावैसो सिगां सासे हौवाया आंनो फन खालामहरदों आदा आं गेदेर आन्दायबाय आं मा खालामबावनो आं मालाबाबो सानाखैमोन आंनि बिसि फिसाखौ नागारनानै आं बेंगालराव दंफैयो नाथाय दा आं सासे हिन्जावजों आं बिनि महराव आन्दायनानै बिसिखौ फिसाखौ बावनानै बिनि महराव आन्दायनानै आं बिनि आथिङाव खबजा खालामजाबाय आं मा खालामबावनो आदा बे हिन्जाव आंखौ हगारलिया आं थैब्ला थैफानो नागिरो आं फैब्ला फैफानो नागिरो आं मा खालामबावनो रेल स्टेसनाव दंफैयो आङो जेरावबो आं बाजुमबा बाजुमफानो नागिरो न'आव फैनो नागिरो आं नोंजों सेकेन्ड मिनिट जागोन आं मा खालामबावनो आं सासे ख्रिस्टियान नायनि महर मोजांमोन बियो बिनि महराव आन्दायनानै दिनै आं मा जाखो आरो आं आन्दायबाय आंखौ बेनिफ्राय बासायनो थाखाय बिनानै होदो आन्दायगाफोर मानोना नायनो मोजां सोलिनाय दं बियो हिन्जावा आन्दायगाफोर बियो सोलिबाय बेखौ थगायबाय बेखौ फाव फान्दायनानै गावनि फिसाय खालामनो नागिरबाय नायनो मोजां नाथाय बिहा आन्दायगाफोर बिहाबो फिसाय दं बिराद फिसाय गैयि बादिसो नुयो सासे माने गोबांथार बेंगालराव दिल्लीयाव केरेलायाव बेबायदि गोबांथार सोरबा गथ' गोनांफ्राबो हिन्जावफ्राबो दंहैयो खामानि मावनो सोरबा बिसि गोनांफ्राबो दंहैयो बिसोर बेबायदिनो जायगायावनो आन्दायनानै बिसोर दिनै इसोरनिफ्राय गोजान गावनि बिसि फिसानिफ्राय गोजान जाबोनाय बेनिखायनो आन्दायगाफोर नायनो मोजां सोलिनाय दं समायनायाव रहायलांनाय दं जिउआवबो रहायनाय थागोन आन्दायगाफोर नायनो मोजां आखला आं जानदों समायना बिबारखौ जेरै जों खानानै गारोब्ला बियो नाथाय बियो गेवलांनाय थाबाय थाया बेबायदिनो बियो जोबनायाव बे रानथिंलांगोन लरहायलांगोन मानसिनिबा सोरबा आइजोनि जिउआवबो जोंनि जिउआवबो इसोरजों सोमोन्दो गैयाब्ला इयुनाव बियो गाबलांगोन बेखौ फोरमायदों आन्दायगाफोर आन्थाय फोरबोखौसो मान होनो थिनदों बे इसोरनि नोजोराव बाख्नाय जागोन हालेलुया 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 जेसु हालेलुया गासै हिन्जावफोर दं इसोरखौ खुलुमनायनि जायगायाव गावखौल' समायनानै देलायनायजों समखौ हलाय खालामग्राफोर दं दा नोंसोरनि गेजेराव बिदि गैया ना इसोरखौ खुलुमनायनि जायगायाव गावखौ समायनायै देलायनानै समखौ हलाय खालामो आन्दायगाफोर दाना जों 1 पिटरनि 3:3 6 जों नायनो नोंसोरनि समायना खानायफोरखौ लेमसा होननाय नङाब्ला गाननाय सनाफोर नङाब्ला हिफोर गाननाय बेफोरबायदि सावनि लुनायजों दाजाथों हालेलुया हालेलुया नोंसोरनि समायनाया खानायफोरनि लेमसा हेबनाय नङाब्ला गाननाय सनाफोर नङाब्ला हिफोर गाननाय बेफोरबायदि सावनि लुनायजों दाजाथों आन्थाय जामलाङै गुरै सिरि सिरि जिउ गोनां गोसोनि थाखोमानाय मानसिसो बेनो इसोरनि सिगाङाव दाम गोसाथार मानोना साराया आब्राहामखौ मानिनानै बेखौ बिगोमा मंखनायनि इसोरनियाव बाथ्रा खालामग्रा गोथार हिन्जावमोन आरो गोथार हिन्जावफ्रा गोदो बेबायदिनो गाव गावनि फिसायनि सिङाव गंनानै गाव गावखौ समायहोनायमोन हालेलुया हालेलुया जाय आब्राहामखौ बिनि बिहि साराया बे बिगोमा होननानै बिसायनि सिङाव गंनानै जिउ दादोंमोन आरो गंनानै बे गावखौ समायना खालामदोंमोन बेबायदिनो आन्दायग्रा बिहिफोर आन्दायग्रा आइजोफोर बै समाव जेरै आब्राहामनि सिङाव थानानै गंग्लायनानै दिनै बियो समायना जिउ दादोंमोन बे आइजोआ बे साराया नोंथांबो बे सारा बादि सासे गोथार आइजो बेबायदिनो गावनि फिसायनि सिङाव गंनानै मोजाङै न'खराव गुरै गोसोजों नम्रयै फोथायनायजों अनलायनायजों रायजो जायोब्ला नोंबो सासे गोथार आइजो बेनिखायनो जेब्लाबो सुखुरबार गिर्जाफ्राव जेब्लाबो इसोरखौ खुलुमनाय नों सासे गोथार आइजो देवबार गिर्जाफ्राव नों इसोरखौ खुलुमनाय सासे गोथार आइजो बादि जानो थाखाय थिनदों बेनिखायनो बै समाव जेरै आन्दायगाफोर नाथाय समायनायै खानायफोर लेमसा हेबनायजों नङा सनाफोर एबा दाम गोसा सिफोरजों नङा बे लुनाय दानायजों बेबायदि नांलाय खमनायजों नङा आन्थाय जामलाङै गुरै जाय सना रुफा जामलांगोन सिखावलांगोन गाननाय जोमनाय जामलांगोन बबे जामलाङै
गुरै गोसो जानाया सिरि सिरि जिउ गोनां नाथाय खायसे बहुत सिरि सिरि सानफ्रोमबो दाउसिन बाजा सेलायनाय बायदि फिसाइनिफ्राय बारा बारा आइ मा जादों फालाय मा मिथिया आइ नांलाय खमलायसो बांसिनसो हसिखाव फिसाइया फंसे बुंबा फंथाम फंब्रै बहुत सिरि सिरि थानो दानि हिनजावफ्रा आं नोंसोरखौ बुङाखै दे आं खमा बियो नोंसोर बिदि नङा मालाय रावबो बिदिनो नोंसोर बेबायदि फिसाइनि सिगाङाव फंसेयाव फंनै फंथाम बुंग्रा रावबो गैया नोंसोर दं नामा दंना गैया दंमारोसो आंलाय गैयासो सानदोंमोनलै दंमारोसो नामा बिदिब्लाय अन्धायगाफोर माखासे बांगाल हिन्जावफोरखौ बिराद दावसिन बाजा सेलायनाय खेबख्लाबो आरो अन्धायगाफोर नांलायबा बुलायब्ला हिन्जावफ्रा मा खालामो बांसिन खेबख्लाबोसो हिन्जावफोरना खेबख्लाबो खुरख्लाबना खुरख्लाबा हालेलुया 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 नोंसोर खेबख्लाबो ना बुख्लाबो हा हिन्जावफोरनि बुलायनाया खुरख्लाबो अन्धायगाफोर बेनिखायनो नाथाय बाइबेला बुंदों सिरि सिरि जिउ गोनां गोसोनि थाखानाय मानसि जानो नांगौ नोंसोर जेब्लायबो गुरै गोसो जानानै बे गुरै गोसो जानाया बे जाननो रोङा सिरि सिरि अरायसम गुरै गोसो जानाय जिउ दायोब्ला बेनि इसोरनि सिगाङाव दाम गोसाथारो बिसोर दाम गोसा सनानिफ्रायबो दाम गोसा गाननाय जोमनायनिफ्राय दाम गोसा नोंसोरनि गुरै गोसो जानाय दद' गोसो जानाय अनख' जानाय जेब्लायबो गुरै बेबायदिनो गावनि फिसानि सिङाव गंनानै इसोरनि सिङाव गंनानै बे जिउ दायोब्ला जेरै सारायाबो गावनि फिसायखौनो बिगोमा बादि इसोर बादि बेबायदि मानिनानै जिउ दानायाव बेखौ गोथार आइजोजों रुजुदों बेनिखायनो गाव गावनि फिसानि सिङाव गंनानै गावखौ समायहोनाय बिसोर समायनाय जोंब्ला माब्लाजों समायनायखौ समायना होना हालेलुया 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 आंनि फोरबो आंनि इसोर आंनि फोरबो आंनि इसोर अन्धायगाफोर बोसोन बिजाबनि 10 बालामनि 19 सिरियाव जों फरायब्ला मोनगोन अनख' हिन्जावा मानखौ लाबोयो धोरोम गैयै हिन्जावा मानखौ खोमायो दिनै नोंथांखौबो बेबायदिनो इसोर खुलुमनायजों लोगोसे सुक्रुबार गिर्जायाव इसोरखौ खुलुमनायजों लोगोसे अरायसम नोंसोरो देवबारनि अनगायैबो फुंनि आरो मोनानि जेब्लाबो आफा इसोरखौ खुलुमनायजों लोगोसे आलासि दुमसिजों गामिनि मानसिफोरजों आरो बयजोंबो अरायसम नोंसोर अनख' सासे आइजो जानानै जेब्लाबो मानखौ लाबो जाय अनख' बिसोर मान मोनगोन धोरोम गैयै हिन्जावा मानखौ खोमायो धोरोम थानांगोन धोरोम गैयाब्ला बे जेबो नाथाय धोरोमखौनो सिनाय रोङा इसोरखौ सिनाय रोङा जोंब्ला माब्ला गाननाय जोमनाय थाखा फैसा धोन दौलतखौ लुबैयो हास्थायो बे मान मोना आरो इसोरनि रायजोआवबो बे मान मोना अन्धायगाफोर आथिखालाव आइजोफोर बे सिख्लाफोरखौ दानिया बे खानाय लेमसा हेबनायनि सोमोन्दैसो मिथिनो मोनदों आथिखालाव आइजोफोर सिख्लाफोरखौ खानाय लेमसा हेबनायखौ नुनो मोनबांला नोंसोर दाना बांसिन लेमसा हेबो नामा गोदोनि समावथ' लेमसा हेबोमोन लेमसा हेबनाय दंमोन ना गैया दाथ' गैला जा हिन्जावसोनखौ बेखौ लेमसा हेबनाय नुब्ला गोदोनि समाव अन्धायगाफोर खानाय लेमसा हेबनायफोरखौ बे जोङो नुनो मोन दारे बे गथ'फोर स्कुलाव थांग्राफ्राल' लेमसा हेबनानै रिबन गोजा खानानै स्कुलफ्राव थाङो जों मा नुयो अन्धायगाफोर खानाय हगारसारनाय बा जों दावराय गांबानि खानाय बिरनायसो नुसै दानिया नुवा हिन्जावफोरनियाव मालाय नोंसोर खाथबना फैदोंना दाना बांसिन बिदि नुबाय अन्धायगाफोर बारजों दावराय बायदि खानाय बिरनाय बांसिन दानिया हिन्जावफोरखौ मा नुयो गोदोनाथ' हिन्जावफोरनि सेलुन खानाय सिनग्रा गैयामोन दाना बिउटि पार्लार दंसै दंना गैया बिउटि पार्लार एसे खानाया जाबाय बिउटि पार्लारखौ गोसोखांबाय एसेल' नङा बाहाय 5,000 3,000 गोबांथार बेबायदि होनांगौ जाना फैयो बिउटि पार्लाराव खानाय खेंख्रिखौबो सिदा खालामो सिदाखौबो खेंख्रि खालामो खायसेना आइजोफ्रा खानाय खाननो बायो होननानै मा होनो बब खाथिम लाग्रा जालायलांबाय हालेलुया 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 अन्धायगाफोर खायसे देशआबो अन्धायगाफोर गासै देशआ हौवाफोरनिसो लाजोबसै नोंसिनाथ' बिदि गैया बबेबा जायगायाव हौवाफोर गानो ड्रेसखौनो हिन्जावफ्राबो गानो गासै बिमाफ्राबो बुङो सम थानायावनो जा लों बेराय गान जोम गासै बिमाफ्रा बिदिनो लाइ होग्रा दं गावबो गानग्रा दं बेनिखायनो अन्धायगाफोर नाथाय बे धोरोमिया सासे आइजो जानो हाया धोरोमजों लोब्बा गैयै मानसिया बेबायदि बुंगोन बे बुङो सम थानायावनो जा लों बेराय गानखा जोमखा बेबायदि बाथ्रा बे सासे धोरोमनि आइजो नङा अन्धायगाफोर जायनि थाखाय जि सोमोन्दै जेरुजालेमनि
फिसाफोर नोंसोर आंनि थाखाय दा गाब बबेखानि फैगौ बोथोरनि थाखाय गाब नैबे बोथोरा बेनो अनदेगाफोर दानि आङो गाननाय ड्रेसनि सोमोन्दै खोन्थादों हुदा बिजाबनि 22 आयदा 5आव हौवाफ्रा जे पोसाकखौ गानो बेखौ हिन्जावफ्रा गाननो नाङा एबा हिन्जावफोरनि गाननाय पोसाकखौ हौवाफ्रा गाननो नाङा प्रभु नोंसोरनि इसोरा बेफोरबादि मानसिखौ मुगैयो नों आं मुगैबा नों आंहा मुगैया इसोरासो मुगैयो जाय हौवाफोरनि ड्रेसखौ सोरबा हिन्जावफ्रा गानदोंब्ला बेखौ अनदेगाफोर हुदा बिजाबनि 22 बालाबनि 5 थिरामदों हौवाफ्रा जे खसाबखौ गानो बेखौ हिन्जावफ्रा गाननो नाङा एबा हिन्जावफोरनि गाननाय पोसाकखौबो हौवाफ्राबो गाननो नाङा प्रभु नोंसोरनि इसोरा बेफोरबादि मानसिखौ मुगैयो हालेलुया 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 आंनि प्रभु आंनि इसोर आंनि प्रभु आंनि इसोर नोंसोरनि न'खरफ्रावथ' हौवाफोरनि ड्रेस गानग्रा रावबो फिसाजो फिसालाफ्राबो गैया दां दङ ना आदसा हौवाफ्रालाय हिन्जावफोरनि ड्रेसफोर गाना गाना माथो आसान गानो खेरा गानो बिराद गानो गानबावो दां आसान खेरा बेबोथ' मोनसे ड्रेस आसानबो गानो खेराबो गानो हौवाफ्रा खेरा गानगा हौवाफोरनि खोमाफ्रा बांसिन थुफ्लंनाय जोबसै खायसे बेबायदिबो गानो बेनिखायनो बेखौ इसोरा मुगैयोनो दानिया मोनसे जाथायखौ खोन्थानो हालेलुया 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 सानसेखालि आङो क'क्राझार रेल स्टेसनाव रेल नेबाय थादोंमोन प्लेटफर्माव जिरायदों प्लेटफर्माव जिरायनानै माखासे गथ'फ्रा बेबायदिनो बब काटिं लंपेन्ट आरोबाव जिन लंपेन्ट आरो हौवानि ड्रेस गाननानै स्टेसनाव थांलाय फैलाय मबाइल लानानै सोरजोंबा रायलायगासिनो दङ बियो बब काटिं बेनिफ्राय लंपेन्टआ जिन आरो गस्लाया हौवानि ससमा गोसोम अब्ला बेखौ आरो सासे मानसिनि भद्रलोकनि खाथियाव प्लेटफर्माव आंबो जिरायदों बेबो लंपेन्ट गानदों आरो बेबो हौवानि नाथाय बेखौ आङो अनदेगाफोर आं बेनाव सोंदों बेखौथ' आं बेखौ नै आरो आं बेखौ नै आदा नाहरनायसै बे गथ'फ्रा हिन्जावफोर नङा होनबा बे दसेल' सिरि थादों हिन्जावफोर जानानै जिन लंपेन्ट गानबाय हिन्जावफोर जानानै दिनै बियो बब काटिं आरो हौवानि ड्रेस गानबाय से बाइबेलाव दंथारो हुदा बिजाबनि 22:5 हौवाफ्रा जे खसाबखौ गानो बेखौ हिन्जावफ्रा गाननो नाङा इसोर बेखौ मुगैयो नायदो बियो ससमा गोसोम आरो बेनिफ्राय बब काटिं मबाइल लानानै सोरजोंबा बिराद थांलाय फैलाय रायलायगासिनो दं लाजिनाय मोनसे आं दानि गथ'फोरखौ होननानै बुंनायाव दानिया बियो आं बेखौ हौवा नोंनानै बिखौ बुंलायदोंमोन मा बुंदों आदा माथो जायखौ हौवाना बिखौ बुंदों माथो हिन्जावसो रावासो सोरखौ बुंदों नोंलाय हिन्जावना हौवा जाखो आङो बे गथ'नि बिमा होनबाय बिमासो बावनो बिमा बावसो नोङो आं बिनि बिमा आं गाननायखाय बेबो गानदों बिमा गानोब्लाथ' फिसाबो गानखागोन आंलाय हौवानोना बिखौ राव बुलायथारदों बिनि बिमा होनना फिसा होननाबो मिथिया आङो जायखिया बेहाबो ससमा गोसोम जिन लंपेन्ट गस्ला गाननानै बिरादनो मोदोम गिदिर बहे गानलायनानै मा बुंदों आदा होनबाय माथो रावआव आं बिनि बिमा हौवा नङा होनबालाय हिन्जावसो गाव गाननायखायनो फिसाबो बेखौ गानदों दा अनदेगाफोर बेनिखायनो दिनै जों मिथिनो मोनो दिनै गोबां बिमा बिफानिफ्रायनो माखासे आखुथायफोरखौ फिसाफ्राबो सोलोंदों बेबायदि आखुथायखौ दा फोरों हालेलुया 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 अनदेगाफोर दानिया बे समाव बोसोन बिधाननि 31:10 बुंदों मावसोनो हानाय हिन्जावफोर जादों अनदेगाफोर आखल गोनां आरो मावनो हानाय हिन्जावखौ मोननाया बेसे गोब्राब बे दाम गोसा अलंखारफोरनिख्रुइ दाम गोसासिन दानि जुगाव आखल गोनां आरो मावनो हानाय हिन्जावखौ मोननाया बेसे गोब्राब अनदेगाफोर आखल गोनां दाना जोहोलावफोर हाबा जायैफोर नोंसोरनाव सोंहरजां नोंसोरनो आखल गोनां हिन्जावखौ नांगौ ना महर गोसाखौ नांगौ मावग्रा मावथि आइजोखौ नांगौ ना मावा दाङा महरखौ मोनबानो नांगौ दे सोरबा हाबा जायैफोर सोरबा हाबा जायाखै आखाइ दिखांनाय आखाइ दिखां सोरबा हाबा जायाखै नोंसोरनो महर गोसाखौ नांगौ ना मावनो हानाय बिदिनो आखल गोनां हिन्जावखौ नांगौ ना महर गोसा महर गोसाखौसो नां महर गोसाखौ नांगौ ना आखल गोनांखौ नुबानो दानो नायखेर हायो महरखौसो नायो दा
आखलखौथ' मिथिया नोंनि सिगां बिराद मिनिस्लु आखल दिन्थिनो हागौ आदाया बबेनि माना आदा मिनिस्लु मिलायगोन नोङो उनाव हाबा लाखांनायनि उनावसो गैला हिनजावफोरजों खायसे जायो फोद्दा फोद्दि जोख्रांजायो बेथ' आखल गोनां नङा नाथाय बेनिखायनो बोसोन बिजाबनि 37 बालमोन जिसिरियाव आखल गोनां आरो मावनो हानाय हिनजावखौ मोननाया बेसे गोब्राब नङाबा मालाबा गोबांथार देहा दुरबलबा मावनानै होनाया मोजां मालाबा हिनजावनि दख'नाखौ सुनानै होनांगोन सुना होनांगोन ना होनाङा लोमजाब्ला जेबो नङा हेफाजाब हिनजाव हौवानि फाराग गैया नाथाय जेब्ला नोङो हाबा जाखांनायनि उनाव दख'ना सु पापि हौवा दख'ना सु पापि हौवा होनजा बुंबासो महरखौ मोजां मोना लाबोनानै महराथ' नोंखौ माबानो हाया खायसे महरखौसो नायनांगौलै माबानानै बुनानै आखलखौ मोजां खालामनो हायो बुनानै आखलखौ मोजां खालामनो बुयै बुयैनो उनाव दुब थैब्ला बेनिखायनो आखल गोनां आरो मावनो हानाय हिनजावखौ मोननाया गोब्राबनो बे संसाराव बे दाम गोसा अलंखारफोरनिफ्राय बे दाम गोसा सना रुपानिफ्रायबो बेनिखायनो अनजायग्रा बिनानाव सनाफोर बिहाथ फिसाफोर नोंसोर आखल गोनां आइजो जादों बेनिखायनो मावनो हानाय सासे मोजां आइजो सिख्लाफोर जादों आरो बेजों जादों नोंसोर दाम गोसा सना रुपानिफ्रायबो नोंसोरो बेसेन गोनां अब्ला नोंसोरनि बे मोजां आखल आरो जिउजों जिउ दायोब्ला इसोरनि रायजोआ समायना जागोन आरो इसोरबो बेबायदिनो इसोरा जोंखौ समायना होदों बे बुहुमा फाबजों गाज्रि लाबाय बे बुहुमा गोबांथार इसोरखौ मिथिनो जाबाय बे गुबुंले बुहुमखौ नोंसोरो आइजोफोर गोथार खालामनो थाखाय सेन्ट मनिका बादि नोंसोर सारा बादि बेबायदिनो गोथार मागदाला मारियाम बादि नोंसोर जानानै जिउ दादो आरो इसोरा जोंखौ समायना खालामदो अब्लासो बे बुहुमा गोदान आरो बे बुहुमा जेरुजालेम मोनसे नोगोर बादि जागोन दिनै आं नोंथांमोननिसिम आं दिनै बे सुकुरबार गिर्जाखौ मानो थाखाय आइजोफ्रा दिनै बियो जिसुनि बुंनाय बै बोसोना जोंखौ फोरोंदों बे बुहुमा फाबजों गाज्रि लानाय बे जागोन जाथायफोरखौ लानानै नुहुरनानै जिसुनि बुंनाय बेखौ लानानै नोंसोरो अरायसम सुकुरबार गिर्जाखौ नोंसोर बिदो सुकुरबार गिर्जायाव नोंसोर लैहोर फैदो आरो बिदिनो नोंसोरनि मण्डलिफोरखौ बेबायदिनो हिन्जाव माहारिफोरनि बिनायजों बे फाबजों गाज्रि लानाय बुहुमा गोग्गो जागोन हिन्जाव माहारिफोरनि बिनायजों बै दाजाजेननाय सुबुंनि मावजेननाय फाबा मुक्ति मोनगोन बेखायनो गासै आइजोफोरखौ सुकुरबार गिर्जाखौ पालन खालामनो थाखाय आं गुरै खावलायनाय जाबाय जिसुआ बाख्नाय जाथों आलेलुया आलेलुया आलेलुया